आंनि फंनैसो गाबख'नाय रादाब। आं रान्दि जिउआव दखान होनानै जायोमोन, नाथाय आंनि दखाना गेलामाल फिसामोन। आलुफारा सेन्टाराव आं दखान होनानै जायोमोन। दंफां फांसे गिदिर सरखारनि दंफाङा बायख्रेबनानै दिनै फुङाव गासिबो थेर बेथेर खालामलांजोब्बाय। आं जेबो मोनसे मोनाखिसै बे दखाननिफ्राय 1 लाख 1.5 लाखसोनि माल सोनानै आङो रान्दि जिउआव जेने थेने न'खरखौ सालायदोंमोन। नाथाय बिटिआर सरखारनिफ्राय अनसुंथाइ एसे मोनगोन नामा होननानै आसा खालामो। उन सिगां आंनि जिउखौ एसे दखानखौ सहायफोर मोनगोन नामा अनसुंथाइ होननानै आं नैबे फंनैसो रावखौ फोरमायहरनाय जायो। बेसेबांसोनि माल दंमोन दखानाव? 1.5 लाखसोनि माल दंमोन बाहाय। आं बायदिसिना ना गोरान बायदिसिना बुस्थु मोजां मोजां बुस्थु एसे, ओमफ्राय नै दा माबा मोनसे सरखारनिफ्राय आङो थाव साबोन मा एसेम ना माबा मोनसे होनदोंमोन ना, नैबेनिफ्राय आं लाबोनानै फानफैदोंमोन आरो मुलिबो माखासेमोन थाव साबोन माखासेमोन। आंबो बेखौनो जानानै एसे मोजां मोनदोंमोन आरो बेमारनि थाखाय। बेफोर सेस थांजोब्बाय आरो गासिबो थांजोब्बाय आरो बेफोरजोंनो 1.5 लाखसोनि माल जादों आरो। थिंबो थांबावबाय। थिं न' गासिबो आं देग्लायसो लुदोंमोन बोथ्रोदनानै जेने थेने। दासो दखानखौ आवगायनिफ्राय होदोंबाबो माने होबाय थाखायो आं, दखाना आंहा गोबावखासै। होमबाबो नै दा देग्लाय आं गोदान लुफिनदोंमोन आरो थिं बाखि लानानै। बयबो होनो नालाय दखानखौ एसे मोजां खालामदो नोङो, बिदि होननायखाय मोजां खालामनायजों दिनै फुंनि बारा आंनि दखानखौ सिमब्रेनानै लांजोबनाय जायो आरो मा। जोंहा न'खराव फिसाला बिमा जों दा फिसाला साथाममोन बिसोर जुदा जाजोब्बाय। आं बिमा फिसाल' जायो आरो। फिसालाबो गैया, अदालगुरियाव हिनजाव आलासि जानायखौ लायनो थांदोंमोन। दा रावबो गैया जेने थेने। फिसालाया हाजिरा मावहैयो पासिघाटआव, आं दखान होनानै बाहाय बिहामजो बिखुनजो सोलियो आरो जेने थेने।